आयौ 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 समायना रमायना बर' सिख्लाफोर बबे जायगानि जाखो गोदोनि जुगा सफैफिनबाय नै मुभि नायनाया सिख्लाफोरा आयौ आयौ आयौ। Hello everyone, welcome back to my channel. Now I'm going to show you so many girls is there in Bangalore from our northeast Boro land. So लोगोफोर आङो दायो नोंथांमोननो जोंनि माखासे बर' सिख्लाफोरखौ दिन्थिनो सानदों। बिथांमोना गावनि न'खर गारनानै गावनि बिमा बिफाखौ गारनानै गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ गारनानै बेंगलराव दंफैयो। बिथांमोनाबो आंजोंनो लोगोसे एबा आंनि अनारनियावनो मावो। बिथांमोनाबो मोनसे ड्रिम लानानै फैदों। जोबोद गोजोनथाव बिथांमोना जेरै दं बिदिनो मोजाङैनो दङ आरो बिथांमोनखौबो सापर्ट खालाम। इसोरनाव बिनानै हो बिथांमोनाबो जौगालांगोन, बिथांमोनाबो सानसे मोजां न'खर दालांनो हाथों। बेबायदिनो नोंथांमोनाबो बिसोरनि थाखाय आरज खालामनानै हो। लोगोफोर नै दायो फैगासिनो आङो थाङैनि सिगां हासबेन्डखौ लोगो हमग्रोबाय आरोना स्कुलावहाय। बेना डिउटि दङ, सुटि गैया। सुटि थानायबा आरामसे थांनो हागौमोन लोगोसे। बेखौ लोगो हमग्रोबाय आङो दायो, बेनिफ्राय थांनोसै आरोना। हाय होनलाय। हाय नालाय मा गस्ला गुदाम गेवनाय दायो थांसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। मा खालामदों नोङो मामा? हा आयै डाइनिंआवसो गाखोबाय नै, हामबायसै। हेल' लोगोफोर, दायो आङो नै सिगां आं थानाय नैबे स्टाफ रुममोन, बेनिफ्राय बेयाव स्टाफ रुमा सोलायबाय। ओमफ्राय आङो दायो बे खाथियावनो नांजाबनाय आरो आबु जानुखिनि न', आं बेयाव दंफैयो नै दायो। जोबोद मोजां फेमिलि बर' जोंनिनो। वान बेडस्के आरोना बेयो किटचेन। नै नानि ओंखाम संगासिनो दं, ओंखाम ओंख्रि। जोबोद मोजां बर' फेमिलि गोबां दङ नालाय। नै बियो जोंहा बाबु दं आरोना, मा होनो फंबाय सासे दङ। बेनिफ्राय दायो स्टार्ट खालामदों बियो मा होनो मिउजिक प्ले खालामनो, माने गावनो खुद बनायो आरोना। नै मा होनो फरायनाय बियो हायार सेकेन्डारि पास खालामबाय। बेनिफ्राय खालामखांनानै बेयावनो बेंगलरावनो फरायनाय दै फंबाया। ओमफ्राय फंबाया दायो रुमाव गैया, आं दिन्थिनो हायासै आरोना फंबायखौ। आं लोगो हमनो होननासो फैखादोंमोन। ओमफ्राय दायो बे स्टार्ट खालामदों मिउजिक मा होनो दामनानै बियो गावनो मिउजिक दिहुनो। ओमफ्राय मा होनो बिनि थांखि आरोना बियो। आंथ' बुंनोबो रोंला, मिउजिकनि जेबो आहा माबा गैया। जि देखायदों नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन। उनावहाय आं बिनि चेनेलखौबो दिन्थिना होगोन आरोना मानसिखौबो। नोंथांमोना सापर्ट खालामनानै हो बिथांखौबो। बिथाङा डिग्रि दायो एडमिसन खालामनांगौमोन, दायो खालामनाय जादिया आरोना। माने बियो फरायनायखौ गारनोसै होननानै माने मिउजिकआव इन्ट्रेस्ट होबाय। बिनि थाखाय नोंथांमोनाबो आर'जआव लाफादो, आर'ज गाबनानै हो आरोना फंबायखौहाय। आबिजा दैमारि आरोना, उदालगुरिनिनो। ओमफ्राय माने नोंथांमोना इन्ट्रेस्ट अननानै आरोना सापर्टआव होदो बिथांखौबो, जाहाथे बेबो मानसि जायो एबा बिनि फरायनायनि बेसेनखौ लाखिनो हायो। दायो आङो थांफिननोसै, जोंना मोनसे पार्टि दङ दिनै। नायलांबाय थादो नोंथांमोना। हेलो गाइस, हम लोग आज मैम के घर में जा रहे हैं घूमने के लिए। वो लोग आ रहे हैं धीरे धीरे स्लो स्लो। हाय बोलो, हाय बोलो। धीरे धीरे चल रहे हैं हम। इतना स्लो चलता है ये लोग। हम लोग ऐसे है तो कल पहुंचेंगे। इतना स्लो चल के आ रहा है।
करके जा रहा है। हेलो दोस्तों, कैसा लग रहा है मुझे सभी को? इतना लंबा रास्ता है, जाना है हमको और हम जा रहे हैं स्लो स्लो। देख रहा है एक्ट्रेस देख रहा है, इधर भी है बहुत सारा एक्ट्रेस। वाओ, वो रहा और एक एक्ट्रेस। ना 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 उन्du na nga. जोङो दायो फैगासिनो गोबां सिख्लाफोर नुगोन दै होनदो लकडाउन दिनै कर्नाटका बेखायनो गासैखौबो लोगो मोनबाय जोंनि गासै स्टाफफोर सिख्लाफोर फैगासिनो हनै आरो माखासे थांगोरबाय दंबावो स' दायो मोनफैसिगोन जोङो बेबि Ay, gasto ko na dito. Wala, baby. दायो जोङो नै थांगासिनो आरोना लामायावहाय लकडाउननि थाबायदों कर्नाटका लकडाउन बेरायदों नै आब' सन्जितानि पार्लाराबो बन्द दिनैहाय बन्दखाय कर्नाटकायानो बन्द नालाय आब' सन्जितानि माबायो न' बेयावनो थायो आरोना बैनो थाबायबोगासिनो जोङो दायो वाकिं माखासे सहैग्रोजोब्बाय सिख्लाफोरा स' लोगोफोर नै दायो मोनफैबाय जोङो ओरैबायदि खस्थ' थाबायबोबाय होनदो 5 किल'मिटार जागोनदां गोजानानो 5 किल'मिटारनिबो गोजान जाबावगोनसो खोमा दायो मोनफैबाय नै जोंहा Lontong mancia, lontong. स' फाइनालि जोङो मोनफैबाय मेडामनि न'आवहाय जों जेनोखि मावो पार्लारावहाय बे मेडामनि न'आव मोनफैबाय ओमफ्राय दायो बर' मुभि नायगासिनो आरोना गासिबो गोदोनि जुगनि मुभि नायनाया बेबायदि नायजोबदों आरो जोङो दायो नै गोदान मुभि नालाय जों सम मोना मुभिफोरखौबो नायनो स' दायो ज'यैनो नायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना बर' मुभि गोदोनि जुगा फैफिनबाय दायो जोंनि माबायावहाय जोंनि टानाव होनदो जोंनि जुगाव बर' मुभि दांखावदों नायनाया जि इन्ट्रेस्ट बर' सेंग्रा आरो सिख्लाफोर दङ बै उननिया माखासे मुस्लिम आरोना बिसोरो हेयार काट खालामो हौवासाफोरखौ मावो आरो स' आंना फिसाजोआबो गेलेगासिनो इन्ट्रेस्टनो नै ओरैबायदि मोजां मोनफैबाय गेलेनो जायगाफोराबो गिदिर नालाय मेडामनि न'आ स' दायो नै रेडि जाबाय ओंखाम ओंख्रि खारै मैगं दाउ बेदर ओंखाम खुरजेनबाय दायो जानो रेडि खालामबाय आरोना जोबोद टेस्टि आयु जानानै जोबोद मोजां मोननायमोन आंथ' गोथावनो नैयो आरो काबाब न'आवनो बनायनाय जोबोद गोथावमोन दायो जाबाय जोङो नै जोबोद
टेस्टी फिसाजोआबो हनै आंहा आयै आलु नाय जानाय जागासिनो जोङो दायो ओंखाम रानदों माखासेया जादों जों गोजाननि नालाय जों जाग्रोनाय जाबाय आरोना गासैबो नै फिसाजोआबो आहा जादों थिगसि मुभिबो नायदों फारसेथिं गाबनाय मानायनो मुभियाव गाबदों मानसिफोराबो माखासे गाबफादों जादोंबो इन्ट्रेस्टबो जादों जानायफोराबो बा सिख्लाफोरा एक्टिंफोरा गाजाखा जोंहा दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय नङाबाथ' बिदि सुटिखौनो मोना जोङो एकेलगत दिनैहाय मोनबाय कर्नाटका लकडाउन जानायनि जागासिनो नायलांबाय थादो नोंथांमोना गोथावाथ' जोबोद गोथावखामोन नै आंना फिसाजोआ खारै मैगं जाग्रा फसन जायो आयौ बर'नि ओंख्रि फसन जाग्रासो दानिफ्रायनो लोगोफोर दायो जाखांबाय फाइनालि बेनिफ्राय माखासे दंबावो जानो बिसोरो मुभि नायै जागासिनो बर' मुभि मेरा वीडियो अगर पसंद आया है तो एक बार लाइक दीजिए और मेरा चैनल में अगर नया है तो सब्सक्राइब कर लीजिए मेरा फैमिली में आ जाओ मतलब मेरा फैमिली में वेलकम कर रही हूँ। So thank you so much for watching.